Pen. Big pen. Piole deh. Same to you. Oh, thank you. Happy Holi. Ini Simba. Ayo, bara. Happy Holi. Dapobai नै. ओरैबो दं नै जोंना केमेरा हमग्रा दङ केमेरामेन. दाफबजोबनांगौ. Happy Holi दिनै. मोखा ओरै दाव. Hello friends, BN Bodo Vlog YouTube channel नोंथांमोनखौ बयबो खबर हरबाय. दिनै हलिनि एसे जों गौरां पार्कआव फैनो आरो गौराङाव एसे हलिनि माबा माबि दाफबलायनो नागिरदों आरो नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्टेड लानानै नायलांबानो जाबाय दिनै सोर सोरखौ दाफबगोन सोर सोरखौ मागाथाय जोंना हलिनि ग्रुपआ फैगासिनो जोंना प्लाटना एसे जाहांबाय आरो ओमफ्राय दसे उनाव फैगोन बयबो नैबे आदैया दिनै प्लाटननि लिडार होनदों नामा औलै गोजाम लिडार बारा मानसि गैया नै एरियाखौ नायनो हागोन आरो मानसिफ्रा एसे खमानो दथ'या जिफोर जोबखाबाय मानसिफोरखौ नायदों रा सिनायलायखाला सयथिनोबो Hey bro, big fan. Big fan ओरै नै जागोन आदै आंनि चेनेलाव जिफोर होदो मा नाम होदोंलै चेनेला मारै BN Bodo Vlog BN Bodo Vlog नै एन्टारटेनमेन्ट फेमिलिखौ गोदोनि पुरा साबस्क्राइब खालामनानै गावसिबना हरबानो जाबाय आरोना थारमाने पुराना मडेलखा आरो पुराना मडेलखा माने सार्च खालामदों गावसिबना हरदों BN Bodo Vlog BN Bodo Vlog BN Bodo Vlog एन्टारटेनमेन्टनिफ्राय कमेन्ट खालामबानो जाबाय आरो एन्टारटेनमेन्ट फेभरेट होमबानो गोसोआ सानसि आरोना ओमफ्राय आदैनि कपिराइट साउन्डखौ मिनिलाय कपिराइट सावोना बेनो आरोना बेनो जाहैबाय आदैनि कपिराइट रायजोफोर आरोना औ चलो नायनो हागोन नै फुरा गासिबो दामाक्का हलि नै आदै नालिजों डिडि ब्लगजों दाफबलायलायबाय आरो फाग्लाफोरखौ नायबा बिसिसै बादि नुलायखायो हेपि हलि सेस ओरै नाहरदो आदै मोखा ओरै नाहरदो ओमफ्राय ओरैहाय नायदोब्रा आदै नायग्राफ्रा नायदोब्रा आयना नायग्राफ्रा सासेबो लाजाखाया फाग्लाखौ हिनजावफ्रा गिना खारजोबोसो नै सिनायला नै दाफब माथो आयो नै बिराद जायसा सिख्लाफ्रा दाफबफैजोबबाय केसलै सोर सोर दाफबगोन मेगनफ्रा नुला मेगनफ्रा नुला सयथिनोबो नायदो बेनो आंखौ दाफबग्राया हेपि हलि ब्र पुरा नि मबाइलानो सेस पुरा नायदो दासो नुसोदों नोंखौ नायजाला नै करियान साउथ करियाननि मानसि जाबाय पुरा नायजोबदो सासेबो गोथार गैखाला आरो बाव हेपि हलि दाफबजोब्बायना आयो बिदि फुनजायालै नै दाफबजोबथारबाय पुरा नायजाला नायदोरा नायथावखाला आरो मानसिफोरखौ एसे बैयाव फुनिबावनि औ हागौ मानि दाफब आदै आयै आयै दाफबजोब होननाय नैबे कालारा साबसिन होननाय आयो हेपि हलि Happy Holi deh. Same to you. Oh, thank you. Happy Holi. Ini Simba. आया नै बिखौ सुआ हलाय नायनो हागोन रा नै मानसिफ्रा सासेबो महर मोजां गैखाला मोजां गना दंबावोसो नै सिख्लाफ्राबो पुरा आयौ सेलफिसो लाबावो लागाय दाफबजोबजाबाय आयदा बड'नि आखलानो बायो दाफब जागासिनो आंखौसो मोनबावबाय दे दाफबजोबनांगौ ओरै एसेल'खा दे औ हेपि हलि आयै नै फरेनार्स दं दे फरेनार चाइनिस कार ओरै गिदिंलाय मा खालामखो नायलाय बिसोरो आंखौ सिनायबावदों सोर जाखो बा नायजाखाला आरो गासिबो
बोरै दाफबलाजोबबाय दा फुरा रावबो नुला आरो अबस्था खाराब आरो दिनैनि दिनाव फुरा नायजाखाला लागाव दाफब सैथो सिबियारियानो दाफबजोब्बाय जोंना भिडिअ नायजोबदे फुरा बिएन बड' ब्लग होनानै नायजोब लाइक कमेन्ट शेयार खालामना हो बेना चेनेलना मा बिजुलि ब्रह्म ना औ आंना बिएन बड' ब्लग बैना बयबो सार्च खालाम गोसोआव नोंखौ बैया सिक्रेटलि लिंहरदोंलै सिख्लाफ्रा नै जमगासिनो माने बिग फेन सिख्लाफोरनि बिग फेन नायनो जोंना दतमा बया जिफोर जोब्बाय दिनै बेसेबां सिनाय नंला दाख्लै 20 खारसिगोन माथो नोंखौ गिनानै दा नैबेथ' मेकआप आर्टिस्टसो होनजायो थारमाने दारिफ्रा नायदो देन्जार नुबाय बरिया आइ बेगसो मोजां जाबावगोन बे बिदि दाफबनानै आइ बिदिखौ दाफब जायोलै आइ आंखौबो दाफबबावबायसो नै नायनो हागोन Say happy Diwali ni. Ayah, bah, holy. नोंसोर बेखौ इन्टारेस्टेड मेनसन बावदों दा इन्टारेस्टेड मेनसन बावदों केमेरा हमग्रा फुनाखै आं एसे केमेरा हमग्रा हेपि हलि हले आदै दाफब जोबनांगौ हेपि हलि दाफबबाय नै ओरैबो दं नै जोंना केमेरा हमग्रा होनदों केमेरामेन दाफब जोबनांगौ हेपि हलि दिनै नै आंना जि मोजां कालारा नै गारजि फोरमायला इना मा होनदोंमोनलाय दिनै हेपि दिवाली हेपि दिवाली माबा हेपि मागो हेपि दमासि लागाय हेपि दमासि गाइस बयनिसिमबो हेपि दमासि आया बिसिम बुरजायाव नांगौ नागिरनाय फोरमायलाय आयौ नायजाला नै बेखौ फुननो मोनाखै दे हेपि हलि बयनिसिमबो फुरा दासो सुनानै फैदोंमोन आरो सेस खालामजोबलाय दिनैनि दिनाव मोखां सुनाय होननायानो गैखाया आरो अबस्था खाराबजोब ओमफ्राय ओरै मा रानखो मा रानदोंलाय बाव सुना फैदोंमोन नै जाला नायजालासै हेपि दिवाली या हेपि दिवाली ना ब्र बरिया जा हेपि दिवाली ओमफ्राय ओरै दंजोबो आंनि गार्लफ्रेन्ड हेपि दिवाली नङा एखे दिवालीयावसो बेरफुवा बिदि दिनै बेरफुदों जिनो गौराङाव मिथिबाय ओरै नाहरलै नायनो हागोन नैबेबो आंनि गार्लफ्रेन्ड ओरै दं नै हेलो हेपि हलि मिलि गाइस एबिसि माने नैबे आंनि बक्स सिखाव आरो ना जालायखो आंनिया डाइरेक्ट बुंखाबाय आङो थारमाने बिसोर आंनि गार्लफ्रेन्डजों नोंसोर बिनि बुंनायखौ गार्लफ्रेन्ड जायो नामा खोथा जाहो हिनजाव नङा हाबा जाथावनाय जागोन बैसागनि 4 तारिखआव बयबो जमनानै थाबानो जाबाय आरो ओमफ्राय दिनै मा होनदोंमोनलाय हेपि दिवाली दिनै हेपि हलिनि जोंनि मोखाङा फाख्रा सिख्रा जादों ओमफ्राय आं बिसोरखौ गाबोन लोगो मोनबाबो सिनायनाय नंला ना मा होनो सिनायला आरो दाथ' जोङो हलि गेलेखांनानै फैबाय आरो ओमफ्राय जों थांसै मोखांखौबो एसे सुना लाबाय आदै इन्टारटेनमेन्ट मोननाव सुफैबाय आरो ओंखामखौ नैबेनो जाहैबाय आदै इन्टारटेनमेन्ट मोननि न'आ ओमफ्राय ओरैहाय दं जोंना नै जागोन गारियाव नै गासिबो बेयाव नायबानो सिनायखायो जागोन नङा ओमफ्य माबा फुनजासै दिनै सिख्लाफोरजों फुनबाय बेखौनो मोजां दाफबजोब्बाय गासिबो हलि दिननि फुरा साबसक्राइब खालाम नट
मोजाङै अनफदल' औ औ रायजो राजाफोर जोंनि फेमिलि लोगोफोर औ अननानै आंखौबो मोजाङै खालामो औ इंलिस होदोलाय नोंना फंनैसो आच्छा नैबे फंबायनि अननायाव आङो इंलिस होदोलाय दे What गोजोननाय you, मोनबाय आरोना your number? ओमफ्राय आं गेलेनो You are number बाहेर दङ नै My- नालि एन्टारटेनमेन्टनि My name now. नानि बिबौ आरोना अब्ला गासै दिनैनि भिडिअखौ बावनो फोजोबसै नोंथांमोना दिनैनि बे हलि दामाका भिडिअखौ माबायदि मोनदों माबायदि मोनाखै कमेन्ट्स खालामनानै होबानो जाबाय भिडिअआथ' बिदिनो जास्ट इन्जय आरो ओरैनो जास्ट जानला मोनलाबो जाबाय एसे इन्जयबो लाबाय ओमफ्राय नोंथांमोना बे दा दिनैनि भिडिअनिखौ गासिबो रियेल साननाङा जास्ट इन्टारटेनमेन्ट होननानै साननानै लाबानो जाबाय अब्ला गाइस जाय आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामनानै होबानो जाबाय ओमफ्राय भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट्स खालामजोबदो पुरा थाब ओमफ्राय जोंहा दिनै फैदोंमोन नैबे सारनि अननायाव नैबे बलेर' साबजिखौ नुखाबाय दा बलेर'जों नैबे सारनि अननायाव जों बेनो जोंखौ बानानै लाबोदों थारमाने बानायगाव गैला जों बिथांनि प्रडाक्सनाव औ। आं हाबगोन आं फैगोन जोङो लासैनो देन्जार भिडिअ मा ना जागोन एक्टर जागोन आङो औ औ फैगासिनो दं एसे नेनानै थाथ' एसे जों मोनसे वाइट माबा- खालामबानो जाबाय ना उम। ओंखायनो जागोन। भिडिअखौ थाब नुनाय साबसक्राइब खालामनानै लाबानो जाबाय बयबो नङा बिराद मोजां मोजां हगारबाय थागोन औ जोङो देन्जार एक्टरा आं जागोन। एक्टरा बे हेन्डसामखा बयबो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ दिनै आर्ट इन्टारटेनमेन्टनि न'आवनो एन्ड खालामसै अब्ला गाइस भिडिअआ बावनो फोजोबनाय जाबाय बाय बाय